नैबे रिलिफ केम्प नङा नाथाय नै माथो उनजोंसो नाहरगोन होननाया जाहाथे जोङो बेंटल पेरिसनिफ्राय खुलुमबाय गुड मर्निं लोगोफोर दङ बेंटल मिशन आं सिगांनि भिडिअ एसे खोन्थादोंमोन बेवहाय जादों जाहैबाय 41st एनुअल साभा बे बेंटल पेरिसनि बेनिफ्राय बियो जायै दिनैहाय लास्ट डे दिनैहाय 5 तारिख बियो जादोंमोन 2 तारिखनिफ्रायनो आङो दा दङ मेन गेटनावनो बेनिफ्राय आं दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन काथलिक धोरोमनि एनुअल सभाया माबायदि खुंजानाय जायो बेखौ नोंथांमोना नुलांगोन आरो बेनो जाहैबाय नै मेन गेटना द 41st एनुअल साभा 2023 बेबायदि आरो स' बेनो जाहैबाय गेटना बेबायदि नैबे बिनानावफोरा जाहैबाय भलेन्टियार मा गामिनि नानि हा देवलगुरि खाथिनि ना बेबायदि बिसोरो गेटनाव थायो आरो भलेन्टियार्स बेबायदि साजायदों नै बे जाहैबाय गेट दा गेटनाखौ मारिनानै दोनथ'दों माने सम जाथ'वाखै बेबायदि आरो मा नाम बाबु निकलास बेबायदि आरो नै बे जाहैबाय आयंमोना रिसिपसन कमिटिनि बिसोरो दा थांगासिनो दं नै बयबो माने हल फारसे थांगासिनो दं फुंनि बिनाय जासिगोन दा फुंनि सम ओइ नैबेबो भलेन्टियार नै जाबाय ओमफ्राय हरैहाय बादाफोर दङ फैनानै देरा लुनानै थाफैयो सभायावहाय बाहागो लानो थाखाय खिन्थु दा बिराद खुवा खुनायखाय आं नोंथांमोननो दिन्थिनो हाथ'नाय नङा दाहाय जेब्ला स्रां जागोन अब्ला आं दिन्थिगोन आरो दा बेबायदि जोबोद खुहा दोनै बेनिखायनो जोमनांदों गुदुं सिफोर बेबायदि नै अब्ला जों बेवहाय नुनो मोनबाय नै लोब सुबुंफोर माने गासै फोथायारिफोर बिथांमोना दिनै नैबे सभायावहाय मिसा बुलियाव बाहागो लानो फैदों माने काथलिकफोरनियाव मिसा बुलियानो बयनिफ्रायबो देरसिन हाबाफारि अब्ला आं नोंथांमोनखौ लानानै थांनि सिगाङाव माने स्टेजआव बेयो मोनसे पार्मानेन्ट हलखा बेवहाय बेनिफ्राय उनजों थोयिखाय एक्सटेन्डेड खालामनानै दोनदों बेयाव नुदों नै नोंथांमोना गोबां सुबुंफोरा अलरेडि बे फुल जानानै दं माने बे गासै फोथायारिफोर दा सिगां जों नायदों नै बेनो जाहैबाय स्टेज ओमफ्राय बेयाव साजायनाय माने मिसा बुलिनि थाखाय मोजाङै साजायनाय जायो काथलिकफोरनिया खारन बियो मोनसे स्पेसियेल हाबाफारि दा बयबो फोथायारिफ्रा रेडि जाबाय नै थाम-थिम जाबाय मिसा बुलिनि थाखाय दा नैबे बिनानावमोना मोसानानै लानानै थांगोन दौरिफोरखौ जाय बिथांमोना माने मिसा बुलिखौ बावगोन बेनिफ्राय नोंथांमोना नायलांदो काथलिक धोरोमनि मिसा बुलि बावनाया माबायदि जायो बेखौ आं सुंद'यै नोंथांमोननो दिन्थिलांनोसै इसोरा मेंनो रोङै बोलोजों सुफुङो आरो मोजां देहा होयो
बियो स्टाफआव थांबाय गावनि सोलोंग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो फरायग्राफोर जोंनि बायदि बिथांमोननि बाथ्रा बुंनायाव थां बे समाव बयबो पेन्डेलनिफ्राय ओंखारबाय माने मिसा बुलि बावनाय एबा गोथार बुलि बावनाया जोब्बाय बेनिखायनो गासै फोथायारिफ्रा पेन्डेलनिफ्राय ओंखारगासिनो दङ नै दा नोंथांमोना नायनो हागोन जोबोद भिर जाबाय नै माने गोबां सुबुंफोर बेयाव जमा जादों होमब्ला जोब्बाय गिर्जाया दहायनि खुंग्राफ्रा बेनोमोन नै बिनानावफ्रा जोंनि मालि बिथानि हाय होनजोब दे नै माथो उनजोंसो नाहरगोन होननाया जोंनि सेन्ट पल जनाल माने मालि बिथा एरियानि आरो जोंनि इउथ्सफोरनि माखासेफ्रा सिगांनो थांबाय हनै माने मोसादोंबोमोन मेथाइ खनदोंमोन एसे लाजिस्लुयो आरो मा होनला बिसोरो नैबे सारा सेक्रेटारि ओमफ्राय नैबे डनलै बिसोर गासैबो दैदेनगिरिफोर जोंनि जनालनि येस हेलै नैबे जोंनि माबा मा होनो चेयारमेन ओमफ्राय एडभाइजार मानि जनाल एडभाइजार गोदोनिफ्रायनो एकदमबारे गोसो गुदुंखा थुलुंगा होग्रा औ बिदि आरो ओमफ्राय आरो सेंग्राफोर दंबावो नै उनजों नै बिसोरथ' आसल नैबे गोजौसिन ना आसलसिन औ ओरै दंबावो नै हाय ओमफ्राय आं गोदो फरायनाय स्कुल नैबे स्कुलावनो आं क्लास 1 to 10 माने मेट्रिक पासखौ नैबेयावनो खालामनानै थांदों लोगोफोरदो नै डन बस्क' प्राइमारि स्कुलसो जाफैबाय गोदोहाय ओरैहाय हाइ स्कुलसोमोन ओमफ्राय एमइ स्कुलमोन आरो नै बेबायदि गोदो आं फरायनाय स्कुल बियो लोगोफोर डन बस्क' स्कुल बेंटल नै दा एसे महरफ्राबो सोलायखागोन जोंथ' एसे गोदो दबनि जाहैबाय नालाय 2007आव मेट्रिक पास जानानै थांदों बेनिफ्राय लोगोफोर नैबेयो रिलिफ केम्प नङा नाथाय बियो सभायाव बाहागो लाफैनो थाखाय बेयो जाहैबाय बादा गाव गावनि न'खौ गारनानै बेफोरबायदि बादा लुनानै देरा लुनानै थाफैयो बाहागो लाफैयो नै मा गामि अख्रिगुरि मा ओंख्रि दिनैलाय बिराद स्पेशलै इसने मण्डलिया माहाजोनथार मोनोमोनलाय खय नम्बर मोनलाय 1 नं बाथाबारि बियो 1 नं बाथाबारि नोंनि भिडिअखौ नायो औ नै भिडिअ नायग्रा दंना आंनि मोजां दे बरिया बुं माबा माबि संदेरबावदोंदां नै स्पेसियेल ना मारायलाय थोस्लामाखै माने दिनै देवबार ना गोबां फैदों नंगौ दे माखासेफ्रा नै दे जादो दे बाजै दे ओमफ्राय जों गामिनि देरा बयनिफ्राय देरसिनखा दां जों गामिनिनो नै ओरैबायदि गोलाव बै गोथां ओरै बैसिमखा आरो नै बेबायदि ओंखाम जागासिनो दङ नै जोंनिबो बिराद स्पेशल दां गामिनि दिनैहाय आयु अमा बेदर बेलाय नै बेबायदिनो माने ज' थाफैयो बाहागो लाफैनांगौ नालाय धोरोमनि सभा नै मावैयाबोसो ओंखाम जादों गोथावखौ नाङा मावै औ
गोथाव दा बेलाय नै बेबायदि थायो उन्दुनानै दुलारायनो नै आयं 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 मा लादों बेखौ लादों दा बिरग्रा नै बेबायदिनो ज' जायो नै लाइन थालायनानै मा गामिमोनलाय हा 3 नम्बर ओरै बाथाबारि गोजा नामारा 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 3 नम्बर खय नम्बर होनोब्ला 3 नम्बर बाथाबारि 1 नम्बरमोन से थांबावनि थाबायबावनि आदा खर्राया औ माथो गोबावनि उनाव सभा जादों माबायदि मोनदों नों बोसोरथाम बायदि जाबायमोन ना बेफोरबायदि ज' लोगो मोनलायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै बे 2023 नि 2 थारिखनिफ्राय जानाय जेनाखि गाबोन जोबगोन बेयावहाय माने लोगो मोनदों जोबोद समायना रमायना जादों आरो ना देग्लाय जोंनि सभाया बेंटल मिसन मावफार मा ओंख्रि अमा बेदर ओमफ्राय दालि गोबाङै थाफैदों औ गोबाङैनो दं बे नोंसिनि देराया ओहो बेबायदि आरो आदामोन माबायदि मोनदों दे सभायाव बाहागो लानानै आदा मोजां मोनदों बिराद गोजोननाय मोनदों साफा देस्रांथार गोबावसैमोन ना सभा लानो हायो गोबावसैमोन जोंनिया फाथाबारि डिमापुर दे ओरै बेस्थ' नै ओरै मा होनो दै वाटार साप्लाइसो नामा बुंलाय हे वाटार साप्लाइ दमगावनि बे दमगाव जागासिनो दं नै दमगावनाया ओइ दमगावनाया एसे हेभिसिन ना मारा जानायालाय डाबल हेभिथा माथो दस्रा रं ओंख्रियालाय दमगाव जाखांजोब्बायदां बिदि आरो माने लकडाउन जानानै गोबाव जाबायमोन सभाफोर खुंलायनो हायाखै ज' रायजो राजा लोगो मोनलायनो हायाखैमोन नै हरै आमाइ दंबाव सासे हनै दा बयबो बाहागो लादों बेनिखायनो बेनिफ्राय देरा मोनसे बेबायदिनो माबा लानानै ओंखारदों नै दान बक्स डनेसन बक्स माने बे डनेसन बक्सआ जाहैबाय दाख्लै इभिक्टेड खालामजानाय सुबुंफोरनि थाखाय एसे अनसुंथाइ दानखौ गथायदो जाहाथे जोङो बेंटल पेरिसनिफ्राय बे दानखौ गोसो गोथारै बे हादानाव हैनो हानाय बायदि नोंथांमोनखौ रोजा साबायखर बावबाय थालासगुरि आदिबासिनि मण्डलिनि रायजोफोरखौ नानि दा बिदिनो बोरायनिफ्राय लानानै गोरलैनिफ्राय लानानै बुरैसिम नै बेबायदि ज' बाहागो लाफैयो आरो सोरनिबा मण्डलिया बिराद गिदिर मण्डलि माने गामिया बेनिफ्राय सोरनिबा एसे फिसा माने देराया गिदिरबाथाय सानखादो बिसिनि मण्डलिया बिराद गिदिर बेबायदि आरो मा मण्डलिमोनथाय नोंसिना बिसपानियाथ' गिदिरखा एसे जाखांलाबाय नै बिसपानि हनै जागासिनो दं नै मा गामि 1 नं बालाफारानिनो दे जादो बाबु दे जादो औ बिसिनि कम्पिटिसनाबो ओरैबायदि टप थांखादों बिसिनि सिख्लाफोर मोसादों बिसिनि मण्डलिनिफ्राय ओरैबायदि दा फाइनाल राउन्डआव दंहैयो सोरनिबा एसे नै बिसिनि माहाजोनसिनदांलै फेसिलिटि दङ बाजै नंगौ ना इस नै बिसिनि एसे ओरै थेरफाल खुंलायदों नै फेसिलिटि दं बिसिना नै देवलगुरि फालक आदाया फालक दा ओमफ्राय नोंसिना बेसेबां बाहागो लादों देग्लाय थाफै लादों नंगौ मोनफैबाय नामा नोंलाय ओमफ्राय ज' जोंनि खया टिमा ज'सो जागोन औ दा बिदिनो ओरैहाय दुलाराय जानाय आरो मा होनांगौ दुलाराय जानाय नै बेवहाय मोनसे जाग्रा दं ओइ दिनैसो नुबायलै गोबावसैमोन मोजां दाबा गोदोनि क्लासमेटसो जाबजुङा माहाजोन जाबायलै बिदिनो बिनि थाखायनो सभाया जोबोद मोजां माने सिगांनि माबाखौबो लोगो मोनोना ओमफ्राय सार नै फुराना सार माने मस्ट एन्टारटेनिं टिचार सार थादिउस बसुमतारी गोसोखाङो दाबो जोङो दे गोसोखांबाय था आंखौ दा खर' गुफुर जाबाय नै खिन्थु गोसोआ गुफुरनि बोरायनाय नङा बेया मयदा नांनायनिसो गुफुर मोनाखै अब्ला ओरै एसे दिन्थिनि नोंथांमोना ओरैहाय जानाय जाहैबाय नै जाखांबाय फिलिं साइ बाबु चैया जादो कारिता
नै बाजैमोना जोंनिया ओरैसो नै गोथाव दा दे गोसो होना जा दे बाजै दे औ दे बेंगल कामिं फ्रम बेंगल बेंगलनिसो नैबे आदाया बेंगलनि माबायदि जादों जोंनिया बनाय सबाया मोजां जादों दे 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 बेहा रानग्रा नै अमा जायो ने दाउदै दाउदैबो अमाबो मोनजायो हा मोननैयाव मोनसे दे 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 औ दे साबसक्राइबार महिनि बिजनि दे दे जोबोद मोजां दे नैबे आयंआ गोदोनिफ्रायनो दायथ' लायो मेनेज खालामोलै बिदि जाहोनाय लोंहोनायाव सभाफ्रावहाय खान मोजां मोना नैबे आयंखौहाय नै आंनि लोगोनिनो बिफाखा एखे असेखा इलेक्ट्रिकेल मेनेजमेन्ट माने कारेन्टनि इलेक्ट्रिकखौहाय नैबे आदा फिलिपआनो जोङो नाजायो मावो आरो बाय दे ओमफ्राय नै ब्रेन्डेन ब्लग्स ना मामोनलाय ब्रेन्डेन ब्लग्स नै दा जानो थाखाय थादो लाइन थानांगौ जाहैबाय माने डिसिप्लिन मेनार माने बयबो फार्स्ट काम फार्स्ट सार्भ जायफ्रा सिगां फैगोन बियो सिगां मोनजागोन फार्स्ट काम फार्स्ट सार्भ बेबायदि जोंनि बिनानाव कयार टीमनि मेम्बारफ्रा होमब्ला जानो नै आवगायबाय ओमफ्राय नै अस्ताना लाइनाव बिदि आरो औ होमब्ला आंनिबो नाजावबाय थुरसि बेखौबो लानांगौ हलथब थब आरो दे नानि औ र' आं आखायाव ओरै होदे औ जाबाय थेंक इउ लाब्रा दालिया गदेरलाबायनायसै ना नानि एसेल' औ जाबाय मा होनो आसाम ट्रेक्टर जाबाय थेंक इउ नांले नांथ'ले जाबाय नै जाबाय आयु आरो ओरैबो नै दा जाबाय होमब्ला गोथावानो गोबांनि संनाय नालाय गोथाव जायो गुरै जायो बेदरफ्रा नै